जनाय दख'र एबसुनि खुंगा नैजि आरो जनाय दख'र आयज अनस आफादनि खुंगा 22 बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। धेमाजि जिल्ला जनाय सिलिखागुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव जनाय दख'र एबसुनि खुंगा 22 बोसोरसालिया जथुम्मा आरो जनाय दख'र आयज अनस आफादनि खुंगा 22 बोसोरसालिया जथुम्माया 2-3 नभेम्बर साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय हाबाफारिया दिनै गिबि सानाव फुंबिलि समाव गाहाय हाब्लां बेखेवनाय, गाहाय सायनासालि बेखेवनाय, जामुसालि बेखेवनायखौ लानानै जागायो। सोलोंथाइ राव हारिमु बायदिखौ लानानै दिनैनि गिबि सानाव जनाय हालामनि फरायसालिमा गोजौ फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ आयदानि सायाव सावरायमा मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी बिथाङा आरो दिनै जनाय दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि समनि फोरमायथि मुंनि बिजाबखौ बेखेवनाय जागोन। खौरां बिजोंनि गेजेरजों जनाय दख'र एबसुनि आफादगिरि मन'राम मुसाहारि बिथाङा मा फोरमायदों फैजों मिथिनानै लानि। जनायनिफ्राय गौतम बसुमतारीनि खौरां बड'लेण्ड बुब्लि। जनाय दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 22 बोसोरसालिया जथुम्मा आरो जनाय दख'र दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 22 बोसोरसालिया जथुम्मा जों मोननै आफादजों जथायैनो देग्लायनि बोसोरसालिया जथुम्माखौ जोङो सिलिखागुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव जों साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय जों थांगासिनो दङ आरो दिनै बे बोसोरसालिया जथुम्मानिनो सेथि सान आरो बे सेथि सानाव जोंहा गिबियै हाबाफारि हिसाबै जोंनिया गाहाय हाब्लां बेखेवनाय बे हाबाफारिया जानानै थांबाय। लोगोसे गाहाय सायनासालि बेखेवनाय बेबो जानानै थांबाय आरो जोंहा बिदिनो गोबां हाबाफारि दंबावो। बेजोंनो लोगोसे जोंहा दिनै गिबि हाबाफारि हिसाबै जोङो सोलोंथाइनि सायाव आंनि बिमा राव आरो आंनि सोलोंथाइ बे आयदाखौ लानानै जोङो गासै जोंनि जनाय हालामाव थानाय फरायसालिमानि फरायसाफोरखौ लानानै लोगोसे गेजेर फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै जोङो नैबे सोलोंथाइनि आयदायाव सावरायनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ लोगो सोलोंथाइ नेहाथारि जोंहा आलासि सारा जोंनि गेजेराव मोनफैनानै दङ। दा बे सारा जोंनि बेयाव बे हाबाफारिखौ दैदेनलांगोन। दा बे हिसाबै आरो जोंहा बेफोरबायदिनो गोबां हाबाफारि दङ जेरै जोंहा डिबेटिं दं आरो लोगोसे जोंहा मोसानाय बादायलायनाय दं। बेखिनि हाबाफारिखौ लानानै दिनैनिया सानसेनि हाबाफारिजों माने जोङो बेखौ बारलांगोन आरो दा बे हिसाबै आरो जोंहा थान्दै मेलाबो जागोन। जोंहा जनाय दख'र आइजो अनसाय आफादनि थान्दै मेला बेलासिनि 3 बाजिनिफ्राय जागायगोन आरो जनाय दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेला जोंहा मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय जागायगोन। माबायदि आसा खालामदों दिनैनि दिनाव फरायसालिफोरनिफ्राय? जोङो आसा खालामदों जोंहा फरायसा फंबायमोना बिनानावमोना गासिबो बेयाव बाहागो लाफैगोन आरो लोगोसे बेयाव जों बै आलासिनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिना मोनगोनखौ जोङो मिथिना मोनदों आरो जाहाथे बे आलासि सारनि बुंनाय रावजों जोंनि गासै फरायसुलि फंबाय बिनानावमोना गावनि मोनसे मोजां थांखिजों सौहैनो हागोन आरो माखासे बोसोर मोनगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो। मोनाबिलियाव थान्दैमोन दं ओरैनो गंबेसे गामिनिफ्राय थान्दैयारिफोरा? जोंनि जनाय हालामाव गासै 32था बर' गामि दङ। बे 32था बर' गामिनिफ्राय जोङो मोनसे गामिनिफ्राय सा 10 खरै जोङो थान्दै मेलाव बाहागो लानो थाखाय हांख्रायहरनाय जादों। बे हिसाबै गासिबो जोंनि बे थान्दै